नि माने इउथ विंस बिथांमोनानो दिनै बनसुआव गासिबो ज' जानानै दङ ओंखायनो जों मोनसे पार्टआव बिथांमोनखौ बिपिएफ होननानै बुङो खिन्थु बे खामानिया आसलते हाग्रामा बिथांनिमोन सानसेबो जोंनि सिगाङाव फैना बुंफेरासै जे बेवहाय एप्रच नांगौ बैहाय माने माबा लामा बानायनांगौ बैयावहाय सोरबा गरिबनो माने न' बानायना होनांगौ गोबां माने हाबाफारि दङ जायखौनोखि सरकारजों थाफानानै मावनांगौ खिन्थु देबोरगावनि रायजोफोरनि भट लाखांनानै बिथाङा देबोरगावखौ एकदम माने जुमुदै गारलाथारनानै दोनबाय खिथलाजोबथारबाय मुगैथारबाय बेनिखायनो बिथांखौ जेरावखि जाया देबोरगावनि जुन मोनसेबो गामियाव बिथांखौ हाबनो होनाङा माने गाज्रि रोखोमनि बेबहार खालामनांगौ सैमाफोरखौ जेरै हाबोबा अन्थाइ खुबैहरो थिग बे रोखोमनि बिथांखौ बे देबोरगावनि रायजो देबोरगाव ब्लकनि बेन्दोङाव दिनै सामाका पिसिडिसिनि नैबे सामाका दैनि बिसमुरि पिसिडिसि आरो सामका दैयाव जिहेतु गोबाव समनिफ्राय मोनसे दलं लुखांनानै बिनि थांलाय फैलाया जोबोद माने खस्थ'मोन बेनिखायनो बे बाराव जोङो जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय बिनि एप्रच रड आरो लोगोसे प्रटेक्शननि जि हाबाफारि बेखौहाय दिनैनिफ्राय अन्थाइ खुन्था गायफुंनाय हाबाफारि जाखांबाय आरो गाबोननिफ्रायनो बेवहाय गोबां माने स्पिडै खामानि मावगोन आरो बे ओनसोलनि रायजो राजानि थांलाय फैलायनि सुबिदानि थाखाय बे हाबाफारिखौ जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा बे बोसोरनि मार्चनि आगोलावनो फोजोबनो थाखाय बिथांखि होदों आरो बिनिनो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आं बेयाव फैनाय जादों आरोखि मैया जाना थांदों जे उदालगुरियाव बनसुनि मोनसे बड'लेण्डनि मुङाव सोमावसारनाय बेयाव बिटिसि सरकारखौ गावसिनि जाफुंसारनि थाखाय दाय होदों मा बुंनो सानो नोंथाङा बेनि सायाव बनसु होननाय आफादाथ' बेबायदि गैया आसलते बनसु मिन्स माने बिपिएफ दा गतिके बिपिएफनिनो गेसाव आलुनि बस्थायाव थानाय बेबो आलु गेसाव आलु गतिके बिराद माने इन्टारेस्टिं जेबो गैया आरो रायलायनांगौबो गैया आगोलनि जि माने बिपिएफनि माने इउथ विंस बिथांमोनानो दिनै बनसुआव गासिबो ज' जानानै दङ ओंखायनो जों मोनसे पार्टआव बिथांमोनखौ बिपिएफ होननानै बुङो आरो सरकारखौ अनाबरत नंखाय खोथाजों बानसावनाय आरो रायजोफोरखौ अनाबरत नंखाय खोथाजों बानसावनो हानाय बेबायदि आरो दिनै दिन गैलिया खारन प्रमद बर'नि दैदेननाय बे सरकारा गोबां गोसो गुदुंजों मानसि समाजखौ गोजौ थाखोआव लांनो थाखाय गोदानै मोनसे लामा बानायनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बेखौ रायजोफोरा नुगासिनो दं आरोखि सोलिबाय थानाय आसामनि केबिनेट मिटिंनिफ्राय बिटिसिनि मोननो गोनां रांनिफ्राय 366.42 कौटि रांखौ जौगाथायनि थाखाय हरनाय जाबाय मा बुंनो मा जौगाथाय खालामो बेवहाय जोङो एबार गोबां रोखोमनि सोलायनायखौ लादों बिनिनो गिबि सोलायनायखौ जोङो सानदों माने जि माने जिखिनि जोंनि जायगायाव जि माने इनफ्रास्ट्राक्चार जि डेभेलपमेन्ट जानांगौ दङ आरो बेजोंनो लोगोसे इन्डिभिजुवेलि जि माने इयुथफोरा जिखिनि साख्रि मोनाखै बिसोरखौहाय रांखान्थियारि अनसुंथाइ होनानै गोबां रोखोमनि मिशन जों लादों नोंथांमोना मिथिखादों पिक मिशन गड मिशन बेफोर मिशनखौ इन्डिभिजुवेलि जों होनानै लाइफ स्टकनि सायावबो आरो बेनि बायदिबो टेक्सटाइल डिपार्टमेन्टआवबो बिदि मिशन लानाय दङ बे मिशन माखासेखौ मावफुंजोबनो थाखायनो बे फैसाखौ जोङो बावैनो बिटिसिनि रायजोनो राननानै होगोन आरोखि आंनि थाखायबो राजनितिक जिउआव मोनसे गोदान जिउ खारन आङो देबोरगाव समस्थियाव दिनै दंफैयो आरो बेवहाय आङो दिनै देबोरगावनि गोबां रायजो राजाफोरखौ लोगो मोन्दों रायलायदों आरो मोनसे खोथाखौ आङो दुखु नांखांदों मानोना थांनाय 2 बोसोर जाबाय जेब्लासिम बिटिआरखौ इउपिपिएल आरो बिजेपिआ सालायदोंमोन बै दिननिफ्रायनो बिथाङा दिनैहालागै एसेम्बलि हाउसआव हाबफेराखै अर्थात बिटिसि माने सेक्रेटारियाव थांफेराखै बिनि खोथाया जाहैबाय जे हाग्रामाया गावनि उदै आरो गावनि जिउनि बागैल' सिन्था खालामो खारन बे ओनसोलनि सिन्था खालामनाय मोनबा बे ओनसोलाव गोबां खामानि मावनांगौ दिनै आं राकेश ब्रह्म आं दिनै बे ओनसोलाव फैनानै डेभेलपमेन्टनि खामानिखौ नायथिंनानै दिनै बे हाबाफारिखौ जों खामानिखौ मावनो आवगायगासिनो दं खिन्थु बे खामानिया आसलते हाग्रामा बिथांनिमोन सानसेबो जोंनि सिगाङाव फैना बुंफेरासै जे बेवहाय एप्रच नांगौ बैहाय माने माबा लामा बानायनांगौ बैयावहाय सोरबा गरिबनो माने न' बानायना होनांगौ गोबां माने हाबाफारि दङ जायखौनोखि सरकारजों थाफानानै मावनांगौ खिन्थु देबोरगावनि रायजोफोरनि भट लाखांनानै बिथाङा देबोरगावखौ एकदम माने जुमुदै गारलाथारनानै दोनबाय खिथलाजोबथारबाय मुगैथारबाय बेनिखायनो बिथांखौ जेरावखि जाया देबोरगावनि जुन मोनसेबो गामियाव बिथांखौ हाबनो होनाङा माने गाज्रि रोखोमनि बेबहार खालामनांगौ सैमाफोरखौ जेरै हाबोबा अन्थाइ खुबैहरो थिग बे रोखोमनि बिथांखौ बे देबोरगावनि रायजो राजा नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन
बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा ASI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन